पिकनिक स्पट आइ फवालि पिकनिक स्पट लोगोफोर मोजां फट'शुट सिजोना इउ एन्ड मी मा दंलै बेयाव बेयाव लाफैनो हासिगोन सानैल' आरो नों आरो जुबिन गार्गनि बावनाय जुबिन गार्गनि मान बावनाय मोजांथार दालाङाव नै साजायनाया दैबो गैयामोन दैबो हरबाय नै दिनै दै गैयामोन नैबे दालाङा दै गैया बेखौ जावख'ना हरबाय नै ओइथिंजायनिफ्राय नायनि ओइखौ नायनांगोन दिनै र' You and me बाब बरिया Ai Fawali picnic spot established 2019.